सुक्तिजे खालामबाय नोंथांमोना बड'लेण्डनि सुक्ति नोंथांमोननि सोमावसारनाया माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटमेन्ट जों मिथिगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयोजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जों मोनसे स्टेप आवगायनानै लागोरनि होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारियाव बेथ' बिराद मोजां सुक्ति बर' भाषाखौबो जोङो 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा बिसोरनाव 62नि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरबावनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनाय एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं जोंनाव पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवल' गैया इलेक्ट्रिसिटि गैया कमिउनिकेसन जाबा टेलिफनिक बेफोर गैया बेफोरल'सो गैया बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो जे नोंथाङा सासे मोजांथार स्टुडेन्ट होननानै मोनसे मोननाय जादों नोंथांनाव टेलेन्ट दंमोन फरायनायाव आरो नोंथाङा क्लास 12खौ साइन्सजोंनो फरायखादों आरो ग्रेजुवेसनखौबो नोंथाङा साइन्सआवनो लादोंमोन नाथाय नोंथाङा माने बे इसे मोजां परिबेसखौ नोंथांमोनफ्राथ' मोजां परिबेस मोनदोंमोन होमब्लाबो नोंथाङा बेखौ गारनानै माने बे सोमावसारनायावसो नांथाबबायसो जाथिखौ नायनांगोन नोङो अबस्थाखौ नायदों नुबाय नोङो जेनेबा आबसुनि मुभमेन्ट समाव जे थांखिखौ लानानै मुभमेन्ट खालामदों बियो माने आंनि थाखाय एक्सेप्टेबल आरोखि बुस्थुआ जे जों ओरैनो जनानै थायोबा नेक्स्ट जेनेरेसना आरो मा जागोन जोंनो दा जाबायदि अबस्थायाव थांनानै दङ आंनि बावगोन ओंखायनो आङो जा नुबाय आन्दलनाथ' नांथारगौ मास मुभमेन्टआवबो नांगोन आरोबाव ओरै खालि मास मुभमेन्टल'जों जानाय नङा मोनसे प्रेसार ग्रुप प्रेसार होनो थाखाय मोनसे प्रयजन दङ नङाबा जोङो इमबेलेन्स जानानै थाबाय थागोन जास्ट जोंना जाहैबाय जोङो अस्त्र हमनायनि खार'ना बिदि नङा जे सोरबा पुलिसजों सोरबा आर्मिफोरजों गावलायनायनि नङा जों जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखायसो जोङो बे हाथियारखौ दैदों आरो सोरबा इन्डिया गभर्नमेन्टनि आर्मिजों बा आसाम गभर्नमेन्टनि पुलिसजों जुद्ध नांनो थाखाय नङा जोङो जोंनि मानसिनि प्रटेक्सननि थाखाय बेखौ जों हमदों बायद' जादों बेल' नोंथाङा बे जोंनि सोमावसारनाय जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय जागायजेनदोंमोन मार्च 2 थारिखनि 1987 बेनिफ्राय जागायजेननानै 1993नि 20 फेब्रुवारि जोबफैदों बै समनि नोंथांनि एक्सपिरियेन्स बे समावथ' आङो भलन्टियार फर्स हिसाबै दंखायो आरो जेब्ला सुक्ति जायो होनब्लाथ' आं जेलावसो दंबावो बिएससि सुक्तिनि समाव आं जेलावसो दंबावो सुक्तिनिफ्राय 4 माससो उनाव आं गदों जेलाव थानाय समाव नोंथाङा माबायदि जिउखौ बाबेनखो जेलाव आङो बिदिनो उफायथ' गैया नोङो माखासे खर' गाज्रिफोर थायो बिसोरजों एसे टाइम पास खालामनांगौ माबा माबि जंखायलायनाय मालायनाय बेनो ओमफ्राय आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो आदसा जेलखानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो उफाय गैया नों मोजां एखमबा ना होयो एखमबा दाउ होयो बेथ' थोनाय जाया ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों 1993नि 20 फेब्रुवारि जेनाखि सुक्ति जाबाय फार्स्ट बर' एकर्ड बियो बेवहाय सारेन्डार जानाय जादोंमोन नोंथाङाबो सारेन्डारनि सारेन्डार लिस्टआव आं गैया बे भलन्टियार फर्सनि सारेन्डार बेवहाय आं गैया आंनि बे समाव आङो जेलावसो खामोन सफैयाखै जेलावनो दंमोन आङो होमब्ला जरहाटआव दंमोन बे समाव गुवाहाटिनिफ्राय जरहाटआव लांदों बे लांनायनि खारनबो दङ आङो आल्फा 2 3जों लोगो जानानै जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन गुवाहाटि जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन बेखौ बोरै मिथिखो जायखिया जोंखौ 3खौ आलदा आंखौ जरहाटआव सासेखौ मिसामारियाव सासेखौ बे मिसामारि माने बै नगाव मिसायाव दोनदों सासेखौ बे जायखिया बहाबा लांदों बेखौबो गुवाहाटियाव दोनाखै जों आलदा खालामनाय जादों थारमाने गुवाहाटि जेलाव आगोलाव मोनसे उइकनेस दंमोन खारनो हानाय बे माबाजों मोनसे लाइन दंमोन आरोखि गुदुं दंमोन बानायखायो वालखौ दा बेहाय जोङो बिराद
खालामबाय थादोंमोन बेफोरखौ बोरै मिथिखो एसे थाल मोनदों नामा बेनिफ्राय माने आलादा खालामबाय जरहाटआव लाना थांबाय आচ্ছা 1993 नि सुक्ति जाबाय बय नोंथाङा माने सायना जायाखिसै दा बिएलटि जे माने गौथुम दाबाय नोंथांमोनहा बेखौहाय माबे कनसेप्टजों नायबा माने बेनो थारमाने मोनसे प्रेसार ग्रुप नांसिगोन अयथासारा जोंनि बर'नि सायाव बारा जाबाय पुलिस मिलिटारिनि हांगामाया बारा जाबाय बेखौ बेलेन्सआव लाखिनो बा जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखाय जोङो बे बिएलटिखौ जन्म होनाय जादों बिएलटिखौथ' आंनि दारै नङा बिएलटिआ सिलारानि समावनो जाखानाय सिलागां आदा सिलानि दिनाव जाखानाय बहुद आगोलावनो जन्म होदों बेखौ आं सनखौ एक्जेक्टलि जायखिजाया सिलागां थैखांनायनि उनावसो बिथाङा बेमारजों थैलांदों बिनि उनाव आङो बे लिडारशिपखौ लानांदों आरो आচ্ছা बे समावहाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थादोंमोन जे समाव नोंथांमोना बिएलटिखौ माने बियो ओरै कारगिल वार कारगिल वाराव जोङो बिएलटिनिफ्राय फार्स्ट सिजफायार जोङो भारत बिर'धि नंखाया जिहेतु जोंनि संगठना आरो दिनै इन्डिया भारतआ जेराव बिराद गिदिर मोनसे क्राइसिसआव दङ बे समाव जों जुदि अस्त्र लानानै ओरैनो माबा खालामना ओरैनो थाबाय थायोबा बियो एसे मिनिंलेस जागोन जोङो भारत राष्ट्रनिनो माबा भारत राष्ट्रनि सिङावनो जोङो भारतआ आलादा कान्ट्रिजों मोनसे क्राइसिसआव फैगासिनो दं बेखौ नुनानै जोङो मोनसे सिजफायार होदों जे जोङो जुदि प्रयजन जायोबा कारगिलनि माबायावबो जों हेफाजाब होगोन 2003 आচ্ছা सुक्ति जे खालामबाय नोंथांमोना बड'लेण्डनि सुक्ति नोंथांमोननि सोमावसारनाया माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटमोन जों मिथिगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जोंनि मोनसे स्टेप आवगायनानै लागोरनि होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारियाव बेथ' बिराद मोजां सुक्ति बर' भाषाखौबो जोङो 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा बिसोरनाव 6 सिडुलनि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरबावनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनाय एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं जोंनाव पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवल' गैया इलेक्ट्रिसिटि गैया कमिउनिकेसन जाबा टेलिफनिक बेफोर गैया बेफोरल'सो गैया बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो